Hi guys, welcome back to my channel. Ang channel lo nangtaman ko arbo bore best kalaman nangtamana boybo mojangino dong. Angbo mojangino dong. Ompray nei जोंहा दिनै hayo Bongaigaव खामानि दं नालाय एसे ओंखारबोलायबाय आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो ब्लग बानायनाय जाबाय आरो नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो दा बङाइयाव मा लायनांगौ दं बेखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामसै थुदो बिदिब्ला नोंथांमोना आंजों लोगोआव नायलांफादो दायो लोगोफोर नै आं बेंटल गेटआवहाय थाथ'दों आरोना हासबेन्डआ हायो वारेस लायनो थांदों एसे उदैया मारैबा मोनदोंनो बिनिखायनो वारेस लायनो थांबाय आरो एसे थान्दा मोनो खोमा लोंनानै बेखायनो लायबाय दायो नेथ'गासिनो नै सना जिमनि खाथियाव नेगासिनो ओरैजाय फार्मासिया ओरैजाय दङ ओमफ्राय वारेस लायनो थांबाय आरो फार्मासियावहायो ओमफ्रायो लोगोफोर गोबावनि उनाव लोगोफोर लोगो हमहैनो नागिरदों आरोना ज'नो बिदिनो खामानियाव बङाइगाव मा होनो बङाइगाव मोनसे खामानि दंखायोमोन नालाय बेयावहाय फैनायावहायो लोगोफोरा फैगोन ना ओमफ्राय गोबावनि उनावहाय लोगो हमगोन आरो लोगो हमैया गोबावथारसै नालाय ओमफ्राय दा आङो जा एक्साइटेड बिसोरो माब्ला सफैयो मिन्थिया जिखुनु जोङो फैग्रोबाय ओमफ्राय जोंहा बङाइगावआव एसे खामानि दंग्रोयो नालाय माबा लानांगौ बेनिखायनो फैग्रोबाय आरो ओमफ्राय बावदोंसो आङो आंनि सासे लोगोआ हायो बे बेंटल गेटनिखा आरोना ओमफ्राय बियो बै माखासे लोगोफोर फैबावगोन ना बिसोरजोंसो थांफासिगोन फैफासिगोन होनबाय नालाय बेनिखायनो बेंटल गेट मोननानैबाबो बेखौ थिखांलांनो हायासै आरोना आङो बिसोरजों फैफाथोंसै दायो आं दा देखायनो नाजानोसै नोंथांमोननोबो बिसोर फैयोब्ला दाहाय देखायगोन आं नोंथांमोननो लाबोबाय नै स्टाइल बाजार मोनफैबाय नै ओंखारनानै पार्कआव हाबनोसै ओंखारबोनानै खि पार्कआव हाबफिननो हायो नामा नै सना दखाना हाबबोबाय Bongaigaw town MP Jewelers Bongaigaw मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय दायो बे लोगोफोरा माब्ला सफैयो मिन्थिया लोगो हमनो नागिरदोंमोन मोनगोन ना मोनाथाय मिलायोबा लोगो हमसै मिलायनाय जायाबाथ' ससेट लोगो मोननाय नंला लोगोफोर नोंथांमोननो लोगो मोनाबा देखायनो हानाय नङा आङो लाइटआनो गैया दिनैजाय ओमफ्राय बेखौनो भिडिअ लानो नागिरदोंमोन आं लाइटआनो जायासै नै लाइटजोंसो साइज नुयोमोन बङाइगाव फ्लाइअभार मोनलायबाय मोजां मोनो बेयावहायो गाखोनो गारि बङाइगाव फैबाथाय बेजों हिउ फैनो मोजां मोनथारो दायो लोगोफोरनो फ्लाइअभार बारबोनानै मायापुरियाव थाव सोग्रा खाथियाव नेबाय हासबेन्डआ बैहायो माबा लायनांगौ दङनो ओमफ्राय बेयावहाय थांग्रोदों आरो नायग्रोदों बरिं बाबाय आङो नेबाय थानो दाबो फैया बुस्थु लायनांगौ दं नालाय बेखौ लायदों आरो नेगासिनो दाबो फैया ओमफ्रायो आङो पाम्पसु बिदोंमोन आरोना आंनो होनाय नङादां मोनगोन ना मोनाथाय आङो मिन्थिया
हस्पिटालाव दसे फैदों मा सोंहैखो आं मोनथिला आं ओंखारासै बेयावनो थाबाय गाव सोंहैनानै फैदोंसै दायो लोगोफोर टाटा केबोला जोंना गाज्रि जादों बेनिखायनो बेखौहाय बानायनो बैहाय हैदों ओमफ्राय आङो थांफायासै ओमफ्रायो हस्पिटालावबो एसे खामानि दंमोन नालाय माबा सोंनांगौ मा होनो जोंहानि माखौहाय लाबोनो डक्टरखौ सोंफैदोंमोन आरोना खयथायाव फैयो खयथायाव मायो ओमफ्राय दायो टाटा केबोलखौ बेयाव बानायनो हैबाय आङो नै दा बेयावहायो थाथ'बाय आरो थांफाबाय थायासै थांलाय फैलाय डिस्टार्ब जायो नालाय ओंखायनो आङो बेयावनो थाबाय बिबार दखानानै फुङावनो मोनो बेयावहाय बिबार लांफैनो गोसोबा फैनानै लांफैनो हागोन जायफोरनो फुङाव बिबार नांगौ मालाबाफोरनि टाइमाव नांगौ जायोना होमबा बेयाव लांफैनो हागोन आरोना दिनैहाय आंना गारि सा खामानिया ओंखारनाङासै दायो लोगोफोराहायो दंहैग्रोसै मोनसे ब्रादारहुड रेस्टुरेन्ट हालिगाव दं आरोना बिसोरो बेयाव दंहैग्रो ओमफ्राय दा बिसोरो नेयोना नेया आं मिन्थिया ओमफ्राय जों दा बेनिफ्राय खामानि जोबबा जोङो थांफिनसिगोन आरो केबल थार गोदान लायदों नै गाज्रि जाबायमोन ओमफ्राय दा बेखौ गोदान लाबोबाय आरो ओमफ्राय नैबे दखानावहायो ओट्स माबा लादों मानोना आं गाबोननिफ्राय डाइटिं स्टार्ट खालामसिगोन बिनिखायनो बेयावहाय माबा बुस्थु लाबाय आरो डाइटिंनि माबा जानो ओट्स ब्रेड बायदिसिना लागोन नामा मा लाबोयो गाव लाबोथोंसै आं ओंखारबाय थाला ओमफ्राय नै बेखौबो लाबाय खामानिया जाबाय दायो गासिबो ओमफ्राय जों दा बिनिफ्रायो थांसिगोन आरो आं सानदोंमोन बेखौनो बानायनो नायहोनो लाबोदों नामा होननानै ओमफ्राय नै गोदानसो लाबाय आरो गोदान लाबाय नै लाबोबाय नै ओट्सल' लाबोबाय ओमफ्राय आं गाबोननिफ्राय जेबो मोनजालानो आंखौ जेबो जाहोलानो नैबे बिथाङा मा होनो मोदोमा बारा जाद्रायबाय नालाय बिनिखायनो आंनो जेबो जाहोलानो Hi guys, आंनि चेनेलाव फिन बरायनाय बावहरनाय थाबाय दे नुदो दायो लोगोफोर जोङो बङाइगावनिफ्राय फैफिनबाय आरोना ओमफ्राय दा थांगासिनो गामि हाबोबाय जोङो बेंटल गेटजों ओरै फैनानैहायो डाइरेक्ट हालिगाव थांसिगोन आरो गामि हाबनानै ब्रादारहुड ना मा मोनलाय बेयो रेस्टुरेन्टआ मादारहुडसो मा रेस्टुरेन्ट मोनथाय आङो बावबाय आरोना ओमफ्राय बेयाव थांगासिनो जोङो दायो लोगोफोरखौ लोगो हमहैनो बिसोरबो थांबाय होनदोंमोन दा मोनहैदों ना मोनहैयाखै आंबो सोंहरनाय जायाखै डाइरेक्ट दा सहैबासो कन्टेक्ट खालामसै आरो दङबाथ' फन हरनांला दायो नै थांगासिनो गामि मोनफैबाय लोगोफोरनै ब्रादारहुड रेस्टुरेन्टआवहाय दायो नेगासिनो थां लोगोफोरा सफैबाय नै लोगो हमनो होननाया सफैबाय बा मालाय बिसोरा नै बोराय बुरि ओमफ्राय नै हिनजाव गोदाना बावैसो हाबा जानाया माब्रै दं बिनि बिसिया बेसो ओमफ्राय नै ओरैहाय जिरायनोसै हौवा गोदानखौसो खेबनो होनबाय खेबनो नैबेयाथ' नै थाखोमाबाय थाखायो नालाय दायो गोबावजों लोगो हमनो होननानै लोगो मोनफैबाय फाइनालि लोगोफोर ओमफ्रायो आङो दहाय जा एक्साइटेडमोन ना दा जा खुसि जाबाय आङो ओमफ्राय नै सफैबाय नै जानाया
जा गोबावजों लोगो मोनबाय दिनैहाय हाबानि उनाव लोगो मोनथाराखैमोन सफैबाय जानाया सफैबाय नै सुबाबो जा गोथाव नुखाबाय नै जानो लुबैनाया हालासै आङो जाथानसै आङो Pwinangbai Kamanini Takai Good damn little Mabel, Bongaigaon Pwinangbai जाखांनानै ओंखारबोबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना आंखौ अननानै सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय बेबायदिनो नायलांबाय था ओमफ्राय दिनैहाय आङो बेयावनो दोनथ'नोसै आरो ओमफ्रायो लोगो मोननानै हो नै बेखौ लोगो मोननानै जि गोजोनबाय खाथिबाबो थांलाय फैलाय जाथ'वाखैमोन आरोना ओमफ्रायो एसे जाबावबा बेरायनोसै आरोना दाथ' गोदान नालाय लोगोखौनो मोनलाया जोंहा खाथिबाबो ओइ सासेया बेखौ लोगो मोनखायो ओमफ्राय दायो होनबा आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो स' बाय बाय